ससियेल मिडियायावहा दिनै साननैनि आगोलावहा एसे भाइरेल नुनो मोनबाय बे भाइरेलखौ नुनानैथ' जों बाबुल बसुमतारीजों रायज्लायबाय जे जोंनि गेजेरावथ' बिदि नङामोन खिन्थु बे बुस्थुखौ सोर भाइरेल खालामना होखो हयथ' बे जोंनि एंगेजनि जोंनि बन्धुताखौ सेफायनो कारनाव बिफायाहाय हयथ' बे भाइरेलखौ खालामना होजोब्बाय आरो जोंबो खामानि मावनाया नंगौ आरो लेनदेन खालामनायाबो नंगौ जों टंला बे बुकजिरा हटेलावनो जों लेनदेन खालामदोंमोन खिन्थु नंगौखायनोथ' जों खुला खुलिहै बे बुस्थुखौ खालामनाय जादों आरो बाबुल बसुमतारीनिफ्राय आं फैसा लानाया नंगौमोन आरो बे फैसाखौ बिथांनो रिटार्न होनो कारनथ' जों गारि सिङाव जना रायज्लायनानै जों बे बुस्थुखौ रिटार्न खालामनायमोन बेयावनो मादि भाइरेल खालामखो बे खोथाखौ जों आं बुंनो हाजोबासै आरो बे भाइरेल खालामनाय मानसिफोरखौबो आं एसे बुंनो सानो जाहले सब जों बिटिसिनि मानसि नंखायो आरो बर' हारिबो नंखायो खिन्थु निजेदो निजे गावदो गाव बिदि खालामनाया मोजां जायाखै मानो कारनाव भबिष्यतनिबो खोथा दङ आरो सबनिबो किसुमान खोथा बाथ्रा दङ बे कारनाव बे आरो भबिष्यताव जाहाथे बिदि मानसिखौ फाननो बा मालायनि बन्धुताखौ सेफायनो थाखाय सेस्था खालामनाङा होननानै आं अनेक माबा खालामहरो आरो